Helmet बोरै हेलमेट गैया guys बेनानो बेखौ सालान दाननांगौ सालान मोसाब्रा मोजां मोसा दासो नुदों बर' जोहोलाव ओमफ्राय बोरै मोनखो फैनानै एसे जायखिया जायगा नुफेराखै नालाय मोजां मोनदों ओमफ्राय बाराथार माने माबा नङालै बेखौनो आन्दायलायबाय जा बेकार क्यों हेला डाला ना फंबाय दङ न' मालिक ओमफ्राय जों दा थांफिनसै आरोना नै गारिखौबो जों सोनो मोना मोनबाहाय माने एलाउड गैयामोन उनाव सोबाय जों ओइनै आन्दायनानै दासो फैदों एबाथ' एथ' गिदिर टाउन जालायनानै दाबो बेफोरबायदि र'डानो मोजां नङाना एथ' जालिले हेल' एभ्रिवान गुड मर्निं एन्ड वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल अगेन स' नोंथांमोनखौ दिनै मोनसे गोदान ब्लगाव बरायफिननाय जाबाय आरोना माने आंनि दंफैयो दा नेसनेल हाइवेआव नैबे सापागुरिनि निउ फ्लाइअभार आरोना गाइस दा अपेनिं जाबाय नै नोंथांमोनहा खनसे नायनो हागोन ओरै थाबाय हिमालया हटेल थ' जों दा उदालगुरि थांनो नागिरदों आरोना गाइस सानै थांगोन जोङो सासे लोगो आंजोंहाय माने बियो उदालगुरिनि सासे लोगोखौनो बियो क'क्राझाराव लायदों आरोना माने आसाम पुलिस ना मा होनखोथाय आंबो मोजां मिथियाखै एक्जेक्टलि ओरै दा रेलि जादोंना बेनो खारफैदों ना मा होनदोंमोनथाय जिखुनु दा मोजां सोंनोसै गाइस दा आं सापागुरि फ्लाइअभाराव दं आरोना हारसिं दा बर्थमान बहुद सान्दुं दुंबायलै साना दुंबाय साना सानजौबाय गाइस ओमफ्राय नै ओरै दङ आंना बसआ मोनसे मोजां लुक्स नायनानै लादो गाइस ओमफ्राय नै आं हेलमेटखौ निउ लाबायमोन ना गाइस माबायदि नांदों एसे खिथाहरदो SMK नि लाबाय आरो ना SMK टाइफोननि थ' नोंथांमोनहा माबायदि नांखो एसे फोरमायलाय हरदो एन्ड नायदो नै खनसे गाइस फ्लाइअभारखौ मजा गोदान होनानै बारा साखावलाबायजायालै बिदियाव रायजोफोर एसे बेबायदि गोदान रडफोरावहाय एसे प्रब्लेम जायो माने बेबायदियाव डेट जानायफ्रा एसे बांसिन जायो आरोना गाइस बेखायनो मोजां सालाय गाव गावनि सेफटिखौ लानानै सालाय स' बेनोसै आरोना गाइस आं बाराबो बुंबाय थाया नोंथांमोनानो बयबो मिथिखाजोबगौ होमबा भिडिअखौ नायलांबाय थादो गाइस रायजोफोर हेलमेटाबो निउ जाबायमोन ना बेखायनो दा टेस्ट खालामफिनसै बरियासो नायनोसै बेनो आरोना माथो फेसबुक इउटुबफ्रावलाय भाइरालसै ब्रा रायजोफोर मा सोरनिबा हिन्जावजों उन्दुनाय सोरनिबा हिन्जावखौ लाना खारनाय सोरनिबा हौवाया जेलाव थांनाय मा जाखो संसारानो थै बिजों बोरै जानांगौरा रायजोफोर बेबायदि जानो नाङालै हामाना गाज्रि नुथारो गाज्रि खोनायो मिथिबायना बेबायदि जानो नाङा रायजोफोर ओरै थांनो नागिरदों उदालगुरि 4 नाम्बाराव बेनि 4 नाम्बाराव अ माय गड गाइस नै नायनो हागोन नोंथांमोना सापागुरिनि निउ फ्लाइअभारखौ दा अपेनिं जाबाय आरोना गाइस नायनो हागोन नै बरिया जाबाय माथो मजा एसे सानि गाइस स्टप स्पिड नायनो मजा ओरैनो हिमालय हटेल थाबाय ओरैनो मजा नुहुरबाय ने आं साइडआव लाखिथ'नोसै गाइस थ' गाइस जों दा आङो मटर ब्लकआवहाय ओरै जोंनि
ओरै सिगांथिंजायनिफ्राय खालामबोआसै गाइस माने आं दा ओरै फुरा जोङो बारजोबखाबाय आरोना रङिया सङिया बारजोबखाबाय ओमफ्राय हाथा सारियालिबो बारबाय जोङो गाइस ओमफ्राय नै दा नायनो हागोन नोंथांमोना उइदाउट हेलमेट फैबाय हेलमेटा बोरै हेलमेट गैया गाइस बेना नै बेखौ सालान दाननांगौ सालान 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 सानैल' फैनो नागिरदोंमोन आरोना गाइस ओमफ्राय बै सासेखौ आंथ' मिथिला बे मामायनि लोगो खोमा बे फैफाबाय दा बे दहाय बेखौनो क'क्राझाराव लायदोंमोन ओमफ्राय नै दा नायनो हागोन नोंथांमोना जों अलमस्ट गुवाहाटिखौनो मोनगानोसै ओमफ्राय आंथ' मिथियाखै गाइस लामाया बबे साइडजों थांगोन उदालगुरिया जायखिया थांबाय थानोसै बबेजों हाबनांगौ नोंथांमोनाबो नायफैलांबाय थाबानो जाबाय प्लेबय मामाय जों बबेजों थांगोन दं गरेस्वर जानानै थांगोन अके स' गाइस जों दा गरेस्वर जानानै थांगोन ओमफ्राय नैबे ब्र'आ उदालगुरिनिखानो जों दा बिसिनि गामियावनो थांगोन आरोना माने बियो क'क्राझाराव आर्मि खारफैदोंमोननो बिसोरथ' ट्रेनजोंसो फैदोंमोन जानांगौ ओमफ्राय दा नै जोंजों थांफाफिनबाय दा उइदाउट हेलमेट जाबाय आरोना गाइस सरि गाइस सरि बेनि थाखाय सरि माने इमारजेन्सि जाब्रबबाय नालाय गाइस बेनि थाखायनो दा होमबा थांबाय थानोसै जोङो बाहाय जोङो दसे पिकआप खालामनो लाखिदोंमोन गाइस थ' जोङो होमबा गरेस्वर जानानै थांसै केमेरा एंगोला बोरै फैदों गाइस बारा मोजां मिथिनाय नंला जिखुनु आं बानायबाय ओमफ्राय उदालगुरियाव रासमेलाबो जादों ना मा होनदोंमोनथाय बाहायबो बेरायनोसै दसे जोङो गाबोन थागोन ओमफ्राय जों नेक्स्ट समफोरनो फैफिनगोन आरोना गाइस बारा गोबाव थाया जोङो माने इमारजेन्सि फैखादों नालाय जोंबो बेरायलाबायनो होननानै ओइ गावनि लोगो लेंहरबाय थानायखाय फैबाय जोङो ओमफ्राय बेयो हारसिंखाय आंखौबो लेंफाबाय फैबाय आरोना गाइस दायो जोङो रङिया मोनफैखाबाय नै ओरै सिदा थांबाय गुवाहाटि ओमफ्राय जों गाइजों थांबाय आरोना गाइस ओरै जों उदालगुरि थांसै नालाय रङिया जानानै थांसै जोङो उदालगुरियाव दिनैजों आं सेकेन्ड टाइम जागोन आरोना उदालगुरि फैनायाहाय सिगांहाय 5 ना 6 इयारनि सिगां फैखांबाय जोङो खनसेहाय लोगोफोर आरोना ओमफ्राय बेनि उनाव आफ्टार 5-6 इयार गाइस थ' दाथ' जों उदालगुरियावनो दं सरि दाथ' जों रङियावनो दं गाइस नै आन्दासाव आंथ' एक्जेक्टलि लकेसनबो नायनाय जायासै थ' आंना नैबे फिसाराले माने आं मबाइल काभारानो गिदिरद्राय जाबाय नालाय एडजास्टआनो जाला बाहाय फारसे मिलायबा फारसे गयो आरोना बेबायदि जाबाय बेखायनो आं मबाइलखौ सोनानै लकेसनखौनो नायनो हाला दा प्रब्लेम जाबाय आरोना गरेस्वर जानानै थांसिगोन जोङो उदालगुरि आंथ' दा SMK हेलमेट हमदों ना ओइ अयथासार आं एडजास्टखौनो जानाय मोनासै आंजोंहाय बहुद गिलिर ओरै साइडआव नाबि साजोब्बाय आंनाव आरो ओरै खावलायावबो बहुद कन्ट्रल लानानैसो दंगासिनो आं दा बर्थमान मा ओंखाम अके बेयाव मोनायावसो जानोसै होनबाय मोनायाव संसै दा संसै होनना बुंबाय आं स' जाला आंनाव माबा साजोब्बाय नाबि साजोब्बाय हेलमेटा बोरै जाखो औ SMK जायालै गोदानाव बोरैथाय थ' जों बाव होनबा लान्च खालामनानै लागोनसै हा थोद हामालै जों बाहाय लान्च खालामनानै लागोनसै गाइस बर'मानि सिख्लाफोर मा जायगायाव बा नोंसिना उदालगुरि मा जायगायाव उदालगुरि नंद्राया खैराबारि अ बुस्थुआ
Sorry deh sister. Hah? Oh my god guys, juk check खालामनो हागोन नोंथांमोना नै ओरै भुटान ओरै अरुणाचल थाजोब्बाय आरोना जों दा उदालगुरियाव दङ oh my god लामायाबो फुरा बरियाखा आरोना सासनो रायजोफोर ओमफ्राय नै ओरै साइड साइडआव दा माइ हागासिनो आरोना दाथ' सिजन ना गाइस बेखायनो हासिजोब्बाय after long time we are coming उदालगुरि suddenly सो फैब्रबदों जोङो रायजोफोर अयथासार हासुनो ओंखारबायलै गसिगोन जाला अबा लाखियाबा oh my god guys आप लोगों ने देख सकते हैं इधर भूटान पहाड़ भूटान कंट्री का पहाड़ यहाँ पे कुछ तो हो रहा है इधर अबे पहुंचने वाला है थोड़े जाके यहाँ से लेकर उधर तक 10 मिनट तक हो सकता है अभी कैमरा एंगल बाबा गणेश जोंखौ जेबो खालामाबानो जाबाय नोंथांमोना नायनो हागोन भिउखौ बरिया नुदोंना मजा क्लाउडा गायसैनो दायो जोङो इन्डियायावनो दं आरोना ससे थांबानो भुटान मोनसिगोन भुटान भैरब कुन्द'फ्राथ' ओरै साइडआव थाजोब्बाय बै साइडजों साहा बिलाइ खाग्राफ्रा नै सिख्लाफ्रा हेलौ रावबो नाहरबावा करामुर मोनसिगोनानो रायजोफोर माने बे एरियाखौनो करामुर होनखायो खोमा ने आरो मोनसे टि गार्डेन दं आरोना बहुद गिदिर जों दा बावनो थांगोन दादागिरि बिरि सोबनानै सालायबावो एम्बुलेन्स ड्राइभारा अल्लाह माक्सुद है पहुंचने वाला है गाइस माने गेटखौथ' मोनबायानो क्या एंट्री करना पड़ेगा हाँ जानो लानांगोन खोमा आंना खोमा साजोब्बाय खोमालै अयथासार सायो हेलमेटा थैदो बिसोर माबा साहा बागान खाग्रासो बिदि नंखाथारा बाब बोरै फैखोथाय नायलाय रायजोफोर लामाफ्रा अयु बल्दार जोब थैच oh my god ayo ses nuki lasai dire nuki dire oh मा कसम नायनो हागोन नै अबाव सफैखो
only one in the pollution. Nature lover guys जों नेचार लाभारसोलै जों सिटि लाभार नङा बेखायनो जोङो नै बेबायदि जायगायावल' बेरायो रायजोफोर नोंथांमोनाबो बेबायदि पार्टि सार्टि बेफोरखौ बारा माबा नाङा बेबायदि जायगायावसो बेरायनांगौ नलेज मोनो एक्सपिरियेन्स मोनो मिथिबाय रायजोफोर बेबायदि साहा बागानखौथ' नुखायो जेराव मेराव अब्लाबो बहुद गुवारलै बे करामर बहुद ओरै दङ बेरायबाबो बेरायख'नो हायालै खाबाबो खाख'नो नङादां ना जाय मालिक बेफोरसो मालाय सारला हरोल' खोमा ना नङा होनबा रायजोफोर आंनाथ' आखाइ थाखाइ साजोब्बाय मा बुंबावनो रायजोफोर गारिनि हालोदखौ खनसे नायनो र' देखायनां एक बार चेक करो गाइस नायजाला बारा लेथ्रा गैबावासो खिन्थु बहुद हाद्रि नांबाय आरो ना नायदो नै बहुद हाद्रि जोबसै मानसियाबो हाद्रि जोबखासै लामभेदा जाजोबखाबाय उफाय गैया गाइस उफाय गैया जों ब्लगार मानसिफ्रा उफाय गैया बेबायदिनो गिदिं गिदा भिडिअ बानायलाबाय थानांगौ कन्टेन्ट नागिरलाबाय थानांगौ ओमफ्राय नोंसोरो मानो एसेबो सापर्टखौनो होआ रायजोफोर एसे सापर्ट होना एथ' खस्थ' खालामो गावसोरनि थाखाय नै दा नायदो नै ओमफ्राय बिसोरो मा रिजाल्ट मोनबोखो गावसोर मिथिगौ मा रिजाल्ट मोनबोखो बबेजों थांगोन रास्ता भी আছে যাবার না অন্যরে थांसै थ' फाइनालि गाइस नै बेनोना जायगायाथ' नोंथांमोना नायनो हागोन आयौ करामर स्टेट गार्डेन होनदों नामा बेयो रायजोफोर मालाय बहुद काउपोलफोर फैयोलै ओइथिं दङ हनै खना खनासो नागिरलै जराबाथाय बिसोर बबेजों थांखो ओरैसो थांबाय दां बेयावनो दङ ओइनै आन्दायनानै दासो फैदों ओइनै सैमाफ्रा मालाय नै जराल' फैयोलै जोंना नै हालोदानो नायजाला मा बुंबावनो खस्थ'ना ओमफ्राय नै हाद्रि जाजोबखाबाय दंफांफ्राबो बेफोरखि मोजां दान्दा जाबावगोन बे बका सटा नायलाय दासो फैदों एकदम गारिखौनो स्पिड सालायबाय थायो लाजिखौनो सालाया नै हाब बरिया नुदों माथो भिउखौ बेखौ नायफैबाय आरो नोङो हिनजाव लाया गारा जाम्बा नायनांगौ रायजोफोर नायनांगौ बेरायनांगौ बेबायदि डाबल बेरायनानै जेबो लाब गैया गाइस बेखौ नायनो फैलाबाय नालाय बकालै आइदे अबेजों थांग्रोया नोंसोरो थांग्राखै सोरो जों थानो थांनाया ओमफ्राय जों नोंखौ सानदों आयौ बेयावनोखा बेजोंनोखा ओरै क्लस होनदां क्लससो बेजोंनो नोङो बबेजों थांबाय नोङो थांग्रायाखै आं बैजोंसो थांग्रोदोंमोन ससे न' नुनायखाय आं ओरै फैबाय ओमफ्राय बोरै नांखै खिथादो मोजां नांबाय मा मोना इलग्रा मोना बाहाय नोगोर रिल्स जानो फैयोना इलग्रा मोना मोजांब्रा माखाय नों बेसेबां मोजां नुदों भिउखौ असाम नुखादों मजा गाइस मजा करामर आंनिफ्राय नों मार्क होनो सानो गाइस नोंथांमोना हरनो हागोन कमेन्टआव
दसे इन्जय खालामबाय रायजोफोर ओमफ्राय नोंथांमोनहा जायगाखौ बोरै नांखो उदालगुरि साइडनियाथ' मिथिखायोना ओमफ्राय ओरै जोंनि साइडनि क'क्राझार चिरां सोरबाफोर बाक्साफोरनि नायदोंबा आंनि चेनेलनिफ्राय एसे फोरमायहरदो रायजोफोर लकेसना माबायदि बहुद शुटिं खालामफैखागोन ना बे जायगायाव मजा मोन्दों जोङो खिन्थु फार्स्ट टाइमलै लाइफआव मामाय बोरै मोनखो फैनानै एसे जायखिया जायगा नुफेराखै नालाय मोजां मोनदों ओमफ्राय बाराथार माने माबा नङालै बेखौनो आन्दायलायबाय जा बेकार अयथासार लामाया जोंखौ फुरा आन्दायजोब्बाय सोरबा फैबा आन्दायगोन डाइरेक्ट माबा नङा जों मा खालामना फैनाय सार्चखौ नाम खालामना फैनाया खरामर नङा ना मा होनदोंमोनलाय जिखुनु खरामरानो ना बे खरामर एरियानो जायखिजाया बे जायगाया खरामर बैयाव सान गिदावसो माने बोरैबा जि इ ना जे इ बोरैबा बिदि थाङोलै कनफिउस बावसो जों जायगानि नामखौनो कनफिउस बावसो गोरा बोरैबा ओमफ्राय जिखुनु जाया जों सफैबाय रायजोफोर जों फैनो नागिरनाय जायगा बेनोखौमोन आरोना बेनोखामोन जों बावनो फैनो नागिरदोंमोन ओमफ्राय दा जों बेनिफ्राय थांफिनसै जों साथाम फैदोंमोन ओरैनो सासे फंबाय दङ भाइ दङ नमालिक ओमफ्राय जों दा थांफिनसै आरोना नै गारिखौबो जों सोबाय सोनो मोनामोन बाहाय माने एलाउड गैयामोन उनाव सोबाय जों स' होमबा गाइस दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै बाय बाय गाइस बाय बाय जय बरायन जय लाभ इउ अल जोबबावबायनो बाय बाय मामाय बाय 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 गाइस बाय बाय साबस्क्राइब खालाम गाइस साबस्क्राइब खालाम साबस्क्राइब लाइक कमेन्ट खालाम औ शेयार खालाम हागौमानि जौगालांनायनि मोजां भिडिअ लाबावगोन आरोबाव स्टे टिउन गाइस बाय बाय